खुलुमबाय मोनाबिलिनि दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ दासान्दि ससियेल मिडियायाव गोबां स्प्रेड जाबाय थानाय आसामनि थागिबि आर्चिता फुकनखौ जानो हागौ गोबाङानो मोनथिखायो। दासान्दि बिथांजोनि सावगारिखौ लानानै गोबां ससियेल मिडिया सालायगिरि इउटुबार आरो गोबां ससियेल मिडिया क्रिएटरफोरा सावरायगासिनो थादों। आरो बेनि गेजेरावनो खायसे सुबुंफोरा मेम्सनि गेजेरजों एडिट खालामनानै ससियेल मिडियायाव फोसावनायखौबो नुनो मोन्दों। बेबादिनो बावैसो सिगाङाव बर'नि मुंदांखा इउटुबार बिबयसखौबो गावनि सावगारियाव एडिट खालामनानै पस्ट खालामनाय नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि थार बाथ्राखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो मोनसे मख'जाथाव जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय जादोंदि आर्चिता फुकननि मोखाङाल' गुबै, नाथाय गासै बडि एबा मोदोमा आथिखालनि गोनोखोआरि आदब AI जों जेनेरेट खालामजोबनाय। जेराव आर्चिता फुकननि एक्स बयफ्रेन्डआनो गासै सावगारि भिडिअफोरखौ ससियेल मिडियायाव AI नि जेनेरेट खालामनानै स्प्रेड खालामदोंमोन। गासै जाथायखौ संदाननो थाखाय CBIआ थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो गोख्रोङै खामानि मावबोबाय दंमोन आरो बेनि फिथाइ महरै डिब्रुगड़ पुलिसआ ससियेल मिडियायाव लाइमोन आइजोनि गाज्रि आरो मानहानि सावगारि फोसावनायनि थाखाय आर्चिता फुकननि एक्स बयफ्रेन्ड प्रतिम बराखौ थांनाय सानखालि न'निफ्रायनो पुलिसआ एरेस्ट खालामो। मोनसे जर'खा फोरमायथिनि बायदिब्ला आर्चिता फुकनआ जेबो गाज्रि आयदाजों लोब्बा गैया आरो आथिखालाव जुथाइ रायजो आमेरिकायावबो थाया। नाथाय बेयावबो सन्देह खालामनो गोनांदि मुंदांखा एडाल्ट स्टारजों बिथांजोआ बोरै इन्स्टाग्रामाव मेसेज गेलेनो हाखो। बेराफारसेथिं गुबुन गुबुन प्लेटफर्मफोराव भाइरेल पस्टफोरा गासैबो नंखाय होनना दाबि दैखांदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला आर्चिता फुकनआ सासे डिब्रुगड़ जिल्लानि हाबा जाखानाय आइजो। गासै बेबादि ससियेल मिडियायाव फोसावनाय थासारिखौ सहायनो हायैयाव आर्चिताया डिब्रुगड़ पुलिस थानायाव मोनसे केस रेजिस्टार खालामदोंमोन आरो बेनि फिथाइ महरै CBIनि मददआव तिनिसुकियानि थागिबि मास्टारमाइन्ड प्रतिम बराखौ पुलिसआ एरेस्ट खालामो आरो गावसोरनि आवथायाव लानानै थाङो। दासिमबो प्रतिमनि सायाव गुबै जाथायखौ मोनथिनो थाखाय सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना सुलुङाव फोरमायदों। नैथि खौराङाव दङ शुक्रबारखालि फिन आरोबाव BSF हान्जाया त्रिपुरानि धर्मनगराव रायजो गेजेर बास टार्मिनेलाव नायदिंनाय समाव साद' बांलादेशी नोगोरारिफोरजों लोगोसे बिसोरजों आरो सानै भारतारि नोगोरारि लोगोखौबो हमनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गासैबो सन्देह गोनां सुबुंफोरखौ जायगायारि पुलिसनो गथायनानै होदोंमोन। पुलिस फारसेनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला साद' सुबुंफोरनि गेजेराव साब्रैया बांलादेशी नोगोरारिमोन आरो बिसोरनियाव भारतआव हाबनो थाखाय जेबो डकुमेन्टस गैयामोन आरो गुबुन सानै भारतारि नोगोरारिफोरा हाबफैनो नाजानायखौ हाबनो हेफाजाब होनाय जादों होनना मिथिहोदों। गुबुन फारसे पुलिसआ गासैबो दायनिगिरिफोरखौ जायगायारि बिजिरसालियाव थिसननाय जादों होनना मिथिहोदों। बेबादि जाथायनि सायाव ओनसोलनि रायजोफोरा रायजोनि सिमानि रैखाथिनि सायाव सोंलु खालामदों। थामथि खौराङाव दङ दासान्दि BTCनि जानो गोनां बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मोनफ्रोम दोलोनि गोख्रों साखाफारा जानायखौ नुनो मोनगासिनो। बेबायदिनो BPF दोलोनि फिन आरोबाव जयनिं हाबाफारि। जाहारबारि बदरपुर गामिनि सा 200निबो बांसिन नखरफोरा BPF दोलोआव हाबदों। सेप्तेम्बर दाननि BTC बिसायख'थियाव BPF दोलोखौ हेफाजाब होनो जयनिं जाफैदों बदरपुर गामिनि रायजो राजाफोरा। क'क्राझार जिल्लानि 9 नं बनरगाव BTC बियाबनि सिङाव थानाय जाहारबारि ओनसोलनि बदरपुर गामिनि गोबां रायजोफोरा मैया BPF दोलोआव आखाइ हमफैयो। 9 नं बनरगाव BTC बियाबाव BPF दोलोनिफ्राय बिजाथि जानो गोनां कुमुद चन्द्र नार्जारिनि नुजाथिनायाव सा 200निबो बांसिन सुबुंफोरा BPF दोलोआव जयनिं जाफैदों। गोदानै BPF दोलोआव हाबफैनाय गासै सोद्रोमाफोरखौ BPF दोलोनिफ्राय जानो गोनां कुमुद चन्द्र नार्जारिजों लोगोसे दोलोनि दैदेनगिरिफ्रा बरायनानै लादों। ब्रैथि खौराङाव दङ मणिपुरनि आलफापादायाव जानाय गाग्लोबनायनि सायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि फिनजाथाय फोरमायदों। गिबि मन्त्रिया बुंदों दि बे गाग्लोबनायाव आसाम पुलिसआ जेबो रोखोमनि लोब्बा गैया। गिबि मन्त्रिया बेखौबो बुंदों आसामनि हानिफ्राय ड्रन गाग्लोबनाय जायाखै। बे आयदानि सोमोन्दै आरोबाव फोरमायथिनि गोनांथि दं। भारतारि रौनियाफोराबो दासिम जेबो फोरमायथि होआखै होनना गिबि मन्त्रिया बुंदों। बाथि खौराङाव दङ रायजोनि थागिबिफोरा आथिखालाव जोबोद दुंनायजों भुगिनांगासिनो दं। माखासे जायगाफोराव दैबाना जानायनि खौरां मोननाय जादों आरो माखासेफोराव फोथारफोरा रानलांदों। अखा हायैनि जाहोनाव आबादारिफ्रा दा अख्रां फारसे नायगासिनो आरो जिंगासिदों आरो एसेब्लाबो अखा हानायनि थाखाय भगबान वरुणानि खाथियाव आरज गाबगासिनो थादों। फारसेथिं जोबोद दुंहाव आरो गुबुन फारसेथिं रानस्राव जादों। बेबायदिनो सनितपुर जिल्लानि पन्चानि गामियाव अखा हायैनि जाहोनाव आबादारिफ्रा खर'आव आखाइ हमदों।
पन्चानि गामिफोरखौ बेकुलि मोनसे रोखोमनि एम्बुनि जुलिखौ खुंनो थाखाय थियारि खालामदों। बेकुलिनि हाबाया असमिया आबादारि समाजाव मोनसे सुबुं फोथायनाय। बेकुलिया आबादारिनि खाथि लोगो सुबुं फोथायनाय आरो दोरोङारि हुदाफोरा बुङो दि अखा बोथोराव अखा हायाब्ला असमिया आबादारि सुबुं समाजा इसोरखौ इन्द्रखौ गोजोन होनो थाखाय बेकुलि जुलि खालामो। सनिबारनि मोनायाव सनितपुर जिल्लानि पन्चानि गामियाव दोरोङारि नेमखान्थिजों बेकुलिनि जुलिखौ फालिनाय जादोंमोन। बे फोरबोखौ आबुं गोथार खान्थिफोर मोन्थोर होनाय आरो बेकुलिखौ सुनानै जुलिनि फोरबोखौ खुंनाय जादों। सुबुंफोरनि फोथायनाय बायदिब्ला बेकुलिनि हाबाखौ थि खालामनानै पन्चानि सुबुंफोरा अखा हानो थाखाय भगबानखौ लिंहरनाय जायो। गामिनि गासैबो हौवा हिन्जावफोरा ज' जानानै बेकुलि जुलिनि नेमखान्थिफोरखौ थि खालामनाय जादों। सिलापथारनि सिसि बरगावनिफ्राय थांनाय 9 साननिफ्रायनो सासे आइजोआ गोमानानै दं। गोमानाय आइजोआ शमीम आलीनि 26 बोसोर बैसोनि बिसि मजिरुम बेगम, जाय 4 जुलाइनि मोनाबिलि 6 रिंगासो समावनो सिसि बरगाव सारियालिनिफ्राय गोमादोंमन। शमीम आरो नखरा गोबां जायगायाव नागिरबाय, नाथाय दासिमबो आइजोनि सोमोन्दै जेबो खौरां मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि गोमानाय आइजोआ सासे 8 बोसोरनि गथ'बो दं। शमीमा एबा फिसाया सिगांनिफ्रायनो सिसिर बरगाव पुलिसनो गोमानायनि खौरां हरखाबाय, नाथाय दासिम आइजोनि जेबो गुमुर मोननाय जायाखै। नखर फारसेनिफ्राय जायखिजाया आइजोखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला खोन्थाहरनो खावलायदों एबा जायफोर बिथांमोना बहाबाफोर नुयो बिथांमोना 8474019371 नम्बराव जगाजग खालामनो एबा खाथिनि पुलिस थानायाव रिपर्ट खालामनो थाखाय खावलायदों। चिरां आरो क'क्राझार जिल्लानि सिमायाव माहारियारि राजालामा 27 नंआव नांजाबनाय सम्पाबती दैमानि साखाथियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जालाङो। बे जाब्रबथायाव बिटिसिएलि हान्था मेला बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिनि रेजिस्ट्रेशन नम्बर AA01EU3483 थानाय गंसे नाम्बार गारिया गाज्रि खहा जायो। बे जाथायाव सासेल' बारग'नाय सुबुङा बिटिसिएलनि हान्था मेला बिफाननि रनेन्द्र नार्जारिनि फिसाज्ला जनकपुर नार्जारि, 30 बोसोर बैसोनि। मानास सेरफां बियाबनि बिजेपि काउन्सिलरनि गारियाव बिथाङाल' दंमोन। बे जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला गारिया कन्ट्रल गोमानानै फैदोंमोन जोबोद गोख्रैयै, जेब्ला बियो बाक्सा जिल्लानिफ्राय क'क्राझार फारसे गारि सालायगासिनो दंमोन आरो सम्पाबती दैमानि खाथियाव सौग्रावदोंमोन। बे समावनो जोखोम जानाय जोंसार नार्जारिखौ बोखांनानै बङाइगावआव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिमोनदों। सोरखारनि बेसेन नाङै आदार रैखाथि बिथांखिनि मुङाव जाख्ल'नायनि सायाव अजद थिखांदों। मैराबारिनि सुगुनबाहि गामियाव जायगानि सुबुंफोरा जाग्रा आदार रैखाथि कार्ड बानायनायनि मुङाव रांखान्थियारि लेनदेननि अजद दिखांदों। अजद होनाय बायदिब्ला मैराबारिनि उरालाकाटा गामिनि शाहजान आली मुंनि सासे सुबुङा माइरं कार्ड बानायनो हातिमुरिया आरो चगुनबाहि गामिनि गोबां सुबुंफोरनिफ्राय 10 निफ्राय 15,000 रांसिम लादोंमोन। लसानाबारि समबाय समितिनि सिङाव थानाय सुगुनबाहि गामिनि एजेन्ट अबुल कायरानि गेजेरजों दालाल शाहजान आलीआ गोरिब आरो गोनां सुबुंफोरनिफ्राय बेसेन नाङै माइरं कार्ड बानायनो थाखाय रां बुथुमदोंमोन। नाथाय रां बुथुमनायनि उनावबो खहा जानांनायफ्रा दिनैसिम जेबो कार्डनि खौरां मोनाखै एबा कार्ड मोनाखै। बेनि जाहोनाव जायगानि थागिबिफ्रा दालालनि बेरेखायै राहा लानो एबा गोख्रों राहा लानो थाखाय दाबि खालामगासिनो दं। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।